सानसेखालि सासे गोसोआव बायग्लिनानै थानाय सेंग्राया पास्टरखौ लोगो हमनो फैदों। बे सेंग्राया मोखाङाव गोसोम लानानै, गोसोआव दावदाब लानानै, गोसोआव हांमा लानानै, बायग्लिनाय गोसोखौ लानानै पास्टरखौ लोगो हमनो थाखाय फैबाय आरो पास्टरा बेखौ जिराय होबाय आरो पास्टरा बेनिफ्राय बाथ्राखौ खोनासंबाय। मा जाहोननि थाखाय फैदों? पास्टरा जेब्ला बेफोर सोंलुफोरखौ सोंबाय मा जाहोननि थाखाय फैदों, अब्लाना बै दुखुआव थानाय, मेंनानै थानाय, मेंग्लिनानै थानाय, बायग्लिनाय जिथु सेंग्रा दङमोन, बे सेंग्राया बेनो फोरमायबाय जि जेंनानि थाखाय फैदों। बे जेंनायानो जाहैबाय देग्लायनि बोसोराव आङो मेट्रिक फेल खालामबाय, HSLC आनजादखौ फेल खालामबाय, बिनि थाखाय आं गोबां लाजिनाय मोनदों, बिनि थाखाय आङो गोबां लोरबां जादों, बिनि थाखाय आङो न'निफ्राय खारनो गोसो जादों, बिनि थाखाय आङो सुसाइडबो जानो गोसो जादों होननानै बै सेंग्राया पास्टरनो फोरमायनायसै। बे सेंग्राया आरोबाव पास्टरनियाव बुंबावनायसै, पास्टर बाबु आंनो राहा लामाफोर होदो, नङाब्ला आङो लासिं सिं जानांसिगोन, नङाब्ला आङो न'निफ्राय खारनांसिगोन, नङाब्ला हयथ' आं सुसाइड जानांगोन, मानोना आङो गोसोआव गोबां लोरबां जाबाय। दा बेयावहाय आंनो राहा लामा होदो, बेफोरबायदि समयसानिफ्राय खारनो थाखाय, बेफोरबायदि जेंनानिफ्राय बासिनो थाखाय आंनो राहा लामाफोरखौ होदो होननानै बे सेंग्राया पास्टरनियाव खावलायनायसै। बेनि बेफोर गासै दुखुफोरखौ पास्टरा खोनासंजोब्बाय आरो खोनासंनानै पास्टरा बे सेंग्रानो माखासे बाथ्राफोर बुंबाय। बे बाथ्रायानो जाहैबाय, सेंग्रा नोङो जिंगा दासे, नोंनो आङो केबल मोनसेल' खामानि होगोन, नों बे खामानिखौ मावग्रो, बिनि उनावहाय नोङो आंनियाव फैफिन। आरो बे खामानियानो जाहैबाय, बै नुहुरनाय जिथु हाजो दङ, बे हाजोखौ नों नुदों, बे हाजोआवहाय मोनसे गिर्जा न' दङ आरो बे गिर्जा न'नि साखाथियावहाय गोबां मोस्रोम बाहाफोर दङ आरो बै मोस्रोमफोरा गिर्जा न'खौ गोबां उसुबिदा होदों, जेंना होदों। बिसोर गोबां दोलो दङ, बै दोलोफोरा बै गिर्जा न'आवबो माब्लाबा थानो नागिरो आरो बे पाक्काफोरखौ नस्थ' खालामनो नागिरो। दा बेयावहाय बिसोरनि जिथु न' दङ, बै न'फोरखौ नोङो गासैखौबो सिफायहैदो आरो बे खामानिखौ नोङो गासै 7 दिन माव, थांलाय फैलाय खालामबाय था। बे 7 दिननि गेजेराव नोङो बे खामानिखौ फोजोब, 7 दिननि उनावहाय नोङो आंनियाव फैफिनबानो जाबाय। बेबायदि होननानै पास्टरा बै सेंग्राखौ थिनहरबाय। बेनि उनाव बै सेंग्राया सिन्था खालामबोबाय थादों लामा लामा, पास्टरा आंखौ मा हाबा थोनखो, आङो बिनियाव मा समयसा लानानै मा समाधानखौ नायगिरनानै थांदोंमोन, नाथाय पास्टरा आंनो बै हाजोआवसो मोस्रोमफोरनि बासाफोरखौ, न'फोरखौ सिफायनो थाखाय थिनहरबाय, मा खामानि जाखो बिलाय होननानै लामा लामा सानबोबाय थाबाय बै सेंग्राया। नाथाय गोसोआव मोनसे थांखिखौबो लाबाय, जिहेतु गिदिर मोनसे मण्डलिनि सासे दैदेनगिरि, इसोरनि खामानि मावग्रा, पास्टर खामानि मावग्रा, निस्सय माबा मोनसे ओंथि दङ एबा माबा मोनसे खामानि एबा माबा मोनसे जाथारगोन होननानै बेबो सानबाय आरो बे खामानिखौ मावनो थाखाय थांखि लाबाय। बेयो न'आव सहैबाय। बिनि उनाव अखानायै जि खामानिखौ पास्टरा मावनो होदोंमोन, बे अखानायै फुङावनो बियो जायै लोङै हाजो फारसे ओंखारलांबाय आरो थारैनो नुनो मोनहैबाय बैयावहाय गोबां मोस्रोमफोरा बासा लानानै दङ आरो गोबां खामानि मावगासिनो दङ। नुनो मोनबाय जे गोबां मोस्रोमफोरा खारलाबायगासिनो दङ, ओंखाम रोगागासिनो दङ, बिसोरनि जानाय आदारफोरखौ बिसोर बुथुमगासिनो दङ आरो गिदिर बासा लानानै दङ। दा बेफोर गासैखौबो बे सेंग्राया नायबाय आरो नायखांनायनि उनाव बे सेंग्राया सिन्था खालामबाय, पास्टरा आंखौ मानो बे खामानिखौ मावनो होखो? आं जुदि बिसोरखौ बे जायगानिफ्राय होखारोब्ला बिसोर बहा थागोन होननानै बे सेंग्रानि गोसोआव एसे दुखु जादों। नाथाय बिनि उनाव आरोबाव सानखांफिनबाय जे नङा, पास्टरा माबा मोनसे ओंथिनि थाखाय एबा मोजांनि थाखाय हयथ' आंखौ मावनो होदों होननानै बे सानबाय आरो बे सेंग्राया थांखि लाबाय जे आं बिसोरनि न'खौ सिफायनानै होनोसै होननानै सेंग्राया जि मोस्रोमफोरनि न' दङमोन, बे न'फोरखौ थेर बेथेर खालामनानै होबाय, मोनसे खन लानानै बुनानै होबाय एबा सिफायजोबनानै होबाय। आरो बै समाव जेब्ला मोस्रोमफोरनि न'आ सिफाय जाबाय, अब्लाना मोस्रोमफोरा ओरै ओरै खारला जोब्बाय आरो बियो सानबाय जे मोस्रोमनि न'आ बायबाय होननानै। आरो बिनि उनावहाय बियो न'आव फैफिनबाय। न'आव फैनानै बियो उन्दुनाय समाव बेखौनो सानगासिनो दङ जे पास्टरा आंनो बे खामानिखौ मानो मावनो होखो, जे मोस्रोमफोरनि न'खौसो सिफायनो होबाय। हाय हाय, बे मोस्रोमफोरा बहा थादों दायो, बहा खारखो बियो होननानै बियो उन्दुनाय समाव सिन्था खालामगासिनो दङ। जेखिजादिया बे हरबो थांबाय। बिनि उनावहाय नैथि सानाव बियो फुङावनो जायै लोङै बै हाजो फारसे ओंखारलांबावबाय मोस्रोमखौ नायनो थाखाय, मोस्रोमनि न'खौ नायनो थाखाय। आरो थांनानै बियो नुबाय जे मोस्रोमफोरा आरोबाव मोनसे गोदान न'सो लुबावबाय। बे मोस्रोमफोरा बै जायगानिफ्राय खाराखै। मोस्रोमफोरा आवगायाव थानाय जि न' दङमोन, बेबायदि न'खौनो आरोबाव बानायफिनबावबाय
आरो बिसोर जानो थाखाय आदारफोरखौ बुथुमगासिनो दङ। सेंग्राया आरोबाव नुहैफिनबावबाय। सेंग्राया बै समाव सिन्था खालामदों, हाबाब मा जाखो बेलाय, आं मैया बिसोरनि न'खौ सिफायजोबना होबायमोन, दिनै आरोबाव लुखांफिनबाय, आरोबाव लुफिनबावबायसो। नै दिनै आरोबाव आङो बिसोरनि न'खौ सिफायनानै होगोन। बिसोर जाम्बा मोस्रोमफोरा मोनथिया नामा जे बिसोर जे गुबुनाव थांबानो जायो, आं जे दिनैबो आरोबाव बिसोरनि न'खौ सिफायनानै होबावसिगोन होननानै बै सेंग्राया गोसोआव गावनो सानगासिनो दङ। मा एसे जाम्बा जाम्बि मोस्रोमफोर बेलाय होननानै बे सानदों। आरो बिनि उनावहाय बियो आरोबाव बै मोस्रोमफोरनि न'फोरखौ आरोबाव सिफायनानै होबाय आरो लोगोसे दै लानानै फैबाय, दै लुनानै होबाय। बिनि उनाव मोस्रोमफोरा आरोबाव थेर बेथेर खारजोबबाय, सिलिंखार बिलिंखार गोजान गोजान जाजोबबाय, खारला जोबबाय। बिनि उनाव सेंग्राया आरोबाव न'आव फैफिनबाय आरो उन्दुबाय। उन्दुनाय समाव आरोबाव बिसिनायाव सानगासिनो दङ बे मोस्रोमफोरा थारैनो दिनैबा हले गैलिया, आरो बेखौनो मानो आंखौ मावनो होबाय थाखो बे पास्टरा होननानै सेंग्राया आरोबाव सानबाय। आरोबाव बियो बेबायदिनो उन्दुलांबाय आरो अखानायै सोरांनाय लोगो लोगोनो बियो आरोबाव जायै लोङै बे हाजोनि फारसे बै मोस्रोमनि न'खौ नायनो आरोबाव ओंखारलांफिनबावबाय। जेब्ला सेंग्राया बै हाजोआव मोनहैयो अब्लाना थारैनो मोस्रोमा गैलिया। मोस्रोमनि जिथु न' दङमोन, मोस्रोम जिथु बासा दङमोन, बेफोरो गैलिया। अब्लाना जेब्ला मेगनजों बेखौ नुबाय, सेंग्राया गोसोआव सिन्था खालामबाय, येस, आंनि खामानिया जोब्बाय। जि पास्टरा आंखौ मावनो हरदोंमोन, मोस्रोमनि न'खौ सिफायनो हरदोंमोन, मोस्रोमा बिनिफ्राय खारबाय होननानै बियो रंजाबाय आरो गिदिंफिननो नागिरदोंमोन। आरो बै गिदिंफिननाय समावहायनो बै सेंग्राया एसे आवगायनि जिथु मोस्रोम बासा दङमोन, बे बासानि एसे साइडआवहाय आरोबाव मोनसे गोदान मोस्रोम न' बानायबावबाय। बै मोस्रोमफोरा आवगायनिख्रुइ जि न' दङमोन, आवगायनि जिथु न' दङमोन, बेनिख्रुइ साबसिन, बेनिख्रुइ मोजांसिन, एसे गिदिरसिनसो बानायसिनबावबाय। बेखौ नुनानै सेंग्राया सोमोनांबाय, हाबाब मा जाखो बेलाय, जि मोस्रोमफोरनि न'खौ आं सिफायगासिनो दङ, नस्थ' खालामगासिनो दङ, बिसोर मानो खारनो रोङाखै, बिसोर मानो गोजानाव थांनो रोङाखै, आङो आरोबाव दिनैबो सिफायबावगोन, बिसोर मानो गिनो रोङाखै, आङो बिसोरनि थाखाय दानब बायदि जादों, सैतान बायदि जादों, रायखस बायदि जादों, बिसोरनि न'खौ आं सिफायगासिनो दङ, नोंसोर खारनो रोङाखै, हाबाब माबोरै जाखो मोस्रोमालाय। आरोबाव बियो थांनानै बे मोस्रोमफोरनि न'खौ आरोबाव सिफायनानै होबावबाय, थेर बेथेर खालामबाय, गारस्रावजोबनानै होबाय। आरो मोस्रोमा थेर बेथेर खारजोबबाय, लेथेर बेथेर जाजोबबाय, गावस्राजोबबाय। बिनि उनाव सेंग्राया आरोबाव न'आव फैफिनबाय आरो बिनि उनाव अखानायै फुङाव जायै लोङै आरोबाव बियो खनसेबाव फैफिनबावलायबाय बे मोस्रोमफोरनि न'खौ नायनो थाखाय। बे सेंग्राया हाजोआव सफैबाय आरो नुनो मोनबावबाय आरो बियो सोमोनांबाय जे मोस्रोमा आरोबाव मोनसे गिदिर न' बानायबावबाय, गावसोरनि जानाय आदारफोरखौ रोगागासिनो दङ। आवगायाव जेसेबां एक्टिभ दङमोन बेनिख्रुइ सांग्रांसिन जानानै खामानि मावबाय, एक्टिभ जानानै खामानि मावबाय आरो बिसोरो न'खौ साबसिननिख्रुइ साबसिन लुबाय। बे गासैखौ नुनानै बे सेंग्राया सोमोनांबाय, लोगोसेयैनो रागा जोंबाय, नोंसोरनि न'खौ आङो गले गले सिफायगासिनो दङ, नोंसोर मानो खारनो रोङाखै होननानै रागा जोंबाय। आरो रागाजों बियो गाफ्लेनो हमबाय आरो बे गाफ्लेनायजों माखासे मोस्रोमफोरा थैबायबो। आरो बै समाव बियो दुखु मोनदों, बिसिनि न'खौ आं सिफायना होनो नागिरदों आरो पास्टरा आंनो मानो बेबायदि खामानिखौ थोनखो, बेबायदि खामानिखौ मावनो थाखाय आंखौ मानो बुंखो। बियो गोबां गोसोआव दुखु मोनबाय आरो मोस्रोमफोरखौबो रागाजों गाफ्लेनायखाय बियो गोसोआव दुखु मोननानै बियो गावनि फारसे न' फारसे फैफिनबाय आरो उन्दुनाय समाव गोबां सिन्था खालामबाय, नङा, आङो बे मोस्रोमफोरनि न'फोरखौ सिफायलिया, बिसोरखौ सिफायनाया आंनि गोरोन्थि जागोन होननानै बियो अखानायै फुङाव मोस्रोमफोरनि थाखाय जानो थाखाय माखासे मैदा, माखासे आटाफोरखौसो लानानै फैबाय। आरो बियो थारैनो हाजो फारसे फैनानै नुफैबाय जे मोस्रोमा आरोबाव मोजांसिन न' बानायनानै गावसोरनि खामानिखौ एक्टिभ जानानै मावगासिनो दङ, गावनि न'खौ लुखांफिनदों आरो जानो आदारफोरखौ बुथुमगासिनो दङ नुफैबाय। बेबादिनो बियो गासै 7 दिन गावनि अननायखौ जोबनायाव मोस्रोमफोरनोसो दिन्थिबाय, मोस्रोमफोरनो आदारफोर हैबाय। बेबादिनो 7 दिनाबो जोबलांबाय आरो बियो पास्टरनियाव फैफिनबाय आरो पास्टरनो बुंफैबाय जे पास्टर बाबु, नोंथाङा आंनो जि खामानिखौ होदोंमोन बे खामानिखौ आङो मावफुंनो हायासै, जि मोस्रोमखौ नोङो होखारनो होदोंमोन, जि मोस्रोमनि न'खौ सिफायनो होदोंमोन, आं बे खामानिखौ मावफुंनो हायाखिसै, आंखौ निमाहा होदो, आं थांनोसै होननानै गोबां दुखुजों बै सेंग्राया बुंबाय। बै समावहाय पास्टर बाबुआ बुंबाय, रथ' सेंग्रा, थांथ'नो नाङा, जिराय। आरो पास्टरा बुंनायसै, नोङो जलपान खालामलां, साहा दै लोंलांदो। आरो बेबायदिनो साहा दै थाम-थिम खालामबाय। पास्टरा बै सेंग्रानि लागै दै लाबोबाय, साहा लाबोबाय, बेफोर गासैखौबो जाहो लोंहोखाङै
गासैबो जाथायफोरखौ बैयाव जानाय घटनाफोरखौ बै सेंग्रानिफ्राय डिटेल्सखौ लाबाय सोंबाय मा जाथाय जादोंमोन बेफोर गासैखौबो सोंनानै पास्टरा बेनि फिननायखौ होनायसै। पास्टरा बुंफिननायसै, सेंग्रा आङो नोंनो जि खामानिखौ थिनदोंमोन नोङो बे खामानिखौ मावहैबाय। बै मोस्रोमफोरनि न'फोरखौ आङो सिफायनो हरदोंमोन नाथाय नों सिफायनो हायाखिसै आरो आंनि थांखिया बेनोमोन नों जे बै मोस्रोमफोरनिफ्राय सोलोंनो हायो माखासे बाथ्राफोरखौ माखासे खामानिफोरखौ। मानोना नोंथाङा निरासा जानानै गोसोआव बायग्लिनानै दाहा लानानै आंनियाव फैदोंमोन। जि मेट्रिक परिखाया नोंहा खनसे फेल जादोंमोन, बे खनसे फेल जानायावनो नोङो जिबायदि लोरबां जानानै लासिंसिं मोनदों, न'निफ्राय खारनो नागिरदों एबा सुइसाइडबो जानो नागिरदों, गावखौ लोरबां खालामनानै लादों, नोंथाङा गावनो आंनियाव बुंफैदोंमोन। दा बेयावखाय नों जेन बोलो मोनफिनो बेनि थाखायसो आङो नोंखौ बै जायगायाव थिनहरदोंमोन, मोस्रोमफोरनिफ्राय जेन नोङो सोलोंनो हायो। मोस्रोमफोरनि थाखाय नों सासे गेदेर जेंनामोन, मोस्रोमफोरनि थाखाय नोङो सासे दुश्मन, मानोना नोङो मोस्रोमनि न'फोरखौ सिफायनानै हैगासिनो दङ। जेब्ला मोस्रोमफोरा न'फोरखौ सिफाय जाबाय, मोस्रोमा लोरबां जानानै खारलाबायनानै बहाबा थाखोमा हैयाखै, नाथाय बिसोरो नों जेसेबां बार गले गले सिफायदों, मोस्रोमाबो गले गले मोजांनिख्रुइ मोजांसिन न'खौसो बोलोगोरा जानानै मावगासिनो दङ आरो बिसोर साक्सेस जागासिनो दङ। बिनिफ्राय सोलोंनो थाखाय आं नोंखौ बैयाव थिनहरदोंमोन। दा बेयावखाय बिनिफ्राय सोलोंनांगौआ बिसो जे नोंबो जिबायदि बायग्लिनानै दङ, खनसे मेट्रिक फेल जानायावनो नों थैनो नागिरदों, नों बहाबा खारनो नागिरदों, गावखौ सुसाइड खालामनो नागिरदों, गावखौ दोनखोमाना लानो नागिरदों। सासे फरायसुलिनि जिथु खामानि दङ, बे खामानिया जाहैबाय फरायनाय। सासे फरायग्रानि जिथु फरायसुलानि खामानिया जाहैबाय फरायनाय, पास खालामनाय। आरो बेखौ जुदि जेनोब्ला जानाय नङा। मोस्रोमा जेरै जेनाखै, एक्टिभ जाना खामानिखौ मावगासिनो दङ, नोंबो बेबायदिनो फरायनायखौ फरायबाय थानो नांगोन। बबेबा समाव लोरबां जानो हागौ, बबेबा समाव जेरै मोस्रोमनि न'खौ नों सिफायनानै हैदोंमोन, बबेबा समावहाय बेफोरबायदि फैनो हागौ। आनजादाव फेल जानोबो हागौ माबा मोनसे जाहोननि थाखाय, नाथाय फेल जानाया नोंखौ दा हमथाथों। नोङो नेक्स्ट बारनि थाखाय थामथिम जादो। पास्टरा बेखौ मोजाङै बुंनायसै। नेक्स्ट बारनि थाखाय नोङो मोजाङै फरायदो। जेरैहाय मोस्रोमफोरा एक्टिभ जानानै सांग्रां जानानै खामानि मावबाय थाबाय आरो बिसोरनि खामानि मावनाया बिसोरनो गोदान न'खौ लुखांनानै होनो हाबाय, थिग बेबायदिनो नोङो देग्लाय बे गासै बोसोराव जेब्ला नोङो फरायगोन, अब्लाना नोङो खालमानसिनि समाव साक्सेसखौ मोनहैगोन, नोङो पास जानो हागोन। नों माब्लाबाबो निरासा जानाय नङा, नों फेलें जानाय नङा, नाथाय नोंनियाव नाजानाया थानांगोन। पास्टरा जोबनायाव बै सेंग्राखौ आरोबाव मोनसे बाथ्रा बुंबावबाय, बे जाहैबाय नाजाग्राफोरनि थाखाय जाफुंसारा फैयो। जाय बेक्तिफोरा नाजाबाय थायो बियो अरायबो साक्सेस जायो। दा बेयावहाय नोंबो नाजाबाय था, नोंनि फरायनायखौ माब्लाबाबो नागारनो नाङा। नोंनि जिथु लाजिनाय, नोंनि जिथु खारनो गोसो जानाय, बेफोर जाहैबाय मोनफा मोनफा जेंना। बेफोर गासैखौबो नेवसिनानै जेरै मोस्रोमा एक्टिभ जानानै खामानि मावबाय थादोंमोन, नागाराखैमोन गावनि न'खौ बानायनो थाखाय, थिग बेबायदिनो सासे फरायसुलिनि जिथु खामानि दङ, बे खामानिया जाहैबाय फरायबाय थानाय आरो फरायनानै आनजाद होनाय। दा बेयावखाय नोंबो नाजाबाय था, नोङो खालमानसै जेरैब्लाबो पास जाथारगोन, बेयावखाय नों नागारनो नाङा होननानै बै सेंग्राखौ मोजाङै पास्टरा बुंहरनायसै। आरो बै सेंग्रायाबो गोसोआव मोनसे बोलो लानानै ओंखारबोनायसै। जेरैहाय मोस्रोमा खामानिखौ मावबाय थादों, फेलें जादों, बुख्रुब जादों, न'फोरा बुख्रुब जानानैबो नागाराखै, आंबो बेबायदिनो फरायनायखौ नागारा, खालमानसि आं मोजां पास खालामगोन होननानै बियो पास्टरनो प्रमिस होबाय आरो ओंखारलांनायसै। थारैनो बे सेंग्राया मोजां फरायहैबाय आरो बिनि उनावहाय नेक्स्ट इयाराव मोनसे मोजां रिजाल्टखौ लानानै फैबाय आरो मोजाङै पास जाफैमारबाय। अनजाग्रा प्रियफोर, दिनै जोंनि गेजेराव गोबां बेक्तिफोर दङ, बर' ख्रिस्टियानफोरा गोबां सेंग्रा सिख्लाफोरनि गेजेराव हयथ' गोबां मेट्रिक फेल जादों। दा बेयावखाय साफ्रोम मेट्रिक फेल जानाय सेंग्रा सिख्लाफोरा बे सल'खौ खोनासंनानै एसेब्लाबो जिउआव माबा मोनसे बोलो मोनदों होननानै फोथायदों। आरो लोगोसे जोङो बाइबेलाबो बेखौ फोरोंदों जे जोङो माब्लाबाबो जेननानै थानो नाङा, मोजां खामानि मावनायाव जोङो जेननो नाङा। दे अब्ला प्रियफोर, बायग्लिनाय गोसोखौ गोदानै लुखांफिनदो। जेरै मोस्रोमा गोदान न'खौ लुदों, थिग बेबायदिनो मोनसे गोहो खालामदो आरो थांखि लादो जेन फैबाय थानाय समाव आङो पास जाथारगोन आरो मोजाङै फरायगोन होननानै। आरो लोगोसेयैनो जायफोरा आंनि भिडिअफोरखौ नुबाय, नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामगोन। जायफोरा
बेबायदि मेट्रिक फेल जानानै लोरबांथि जानानै दङ बिथांमोननो बे भिडिअखौ शेयार खालामगोन जेन बिथांमोना जेन बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों एसे